भागो जल्दी भागो माला खारदो 5 मिनिटल'सो ना खारदो जल्दी जाओ बेस्राफ्रा बिराद टाइम सर्टनि बास हमहैनांगौ बिराद टाइम दा लांगोन दा बेगा जागोन दा जल्दी साबिया थांबायनो माथो साबिया लांबाय दान बिबारि लांबाय ओइ ঠিক আছে जल्दी टाइम गैथारा थांसै टाइम गैला gila siap teman lu kan naik nunggu nara lu kan naik nunggu nara समझ रहे हो ना लोग का ना कुछ ना एक बार दो लोग आ जाओ यार खाना रखिए भैया रखिए अरे मालिक जी को बोलो ना अरे malah video snippet dengan negosiasi sistem Bosan bukan namanya kan? Ya, bosan bukan namanya kan? Oke. Beneran sih? Adi kurus aku. Adi. Oi. Jiza ini. Ini bagus. Ini bosan lah. Bisa mana? Time gila. Lagi apa time gila? Wah, kalau sih mana sabian dia? Saya kalau sabian deh. Hasil. Hari ini bas ini. Udah deh. Tersian. Karena inilah parle ke. So दिनै जोङो प्रग्रामावहाय जोबथा सानमोन माने दिनै 5 days लास्ट मोन आरोना ओमफ्राय माने दिनै थांनाय हरावनो जोङो प्रग्राम जोबनाय लोगो थांनांगौ जाहैबाय माने टाइमा ओरैबायदि सर्ट जाबाय माने बासजों थांगोन 10टायावनो दायो 9:30 जाबाय माने प्रग्रामनिफ्राय ओरैबायदि इमारजेन्सि फैबाय टाइम गैया माने रावहाबो हांखुर ओरैबायदि दा सिख्लाफोरासो गथ'फोरासो मा जाना दङ अबस्थाया फाइनालि रेडि नायलाय आंनिया दोनबावोसो थैबायलै आया गामसाखौनो खनाखै जाबायसो सानबावदों कलसो फैबावबाय गैलालै मुजा रोकिए हाँ जुता गानखांबाय शाबाश बेटा बहुत बढ़िया सोलोंथोंसै ओइ र त्यो बेरो मारि जाबोला जुलि न काके चाबी रे हां खाना मांसनो
खर'बाय पेकिं खालामना होबाय चलो बाय बाय हाय गाइस बाय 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 वाव masa nggak nyala ya sana चलो oh bisa lah Jabaii लोगोफोर थांसै लोगोफोर ओंखारखांबाय टाइम गैथारला र' जाबावदोंना जाबावाखै आं मिथिलालै आयौ टाइम जास्ट्रायबाय ओइ दै जाबायना जायाखै लेंहरबाय जाबाय फैदो हा नोंसोरलाय जाबायना जायाखै लेंहरबाय जल्दि ब्र' सिदो ब्र' दैफोर लाखादो दै बथल दंबा बाखर जाबाय हनै बिसोरबो मालाय बिसोर ओंखारजोब्बाय खारदो खुबाय थानाला खिरा सिरा जाबायना खारनो होबाय दै बथला जाबायना खारदो लेंहरबाय पागल औरत तुझे अक्ल है तू क्या बोल रही है चुप सासे पाइका हाउस थांबावबाय गिनानै हाउस थांखौलायबाय आं थाब जल्दि लेंहरबाय हां गैलामोननो थैनोसै आं सिमा लेंहरबाय दाबो मारै लेंहरबाय होनदों बेगा मारिदो दै बथल साना लांजोलै फाय आंना गोबायालाय आं लाबाय नोंसोरलाय नङा सरिथोंमोनबा फायदो आं थांबाय ओइ दाबो सोखांबावाखै नोङो खारनो बाय फायदो गाखोजोब्बाय salah hits Tadi lah kan sampai ini bisa tanah marni anu nih Kharkao malah bagal kau salah neutrino ay man sao karena sih bisa problem bidang deh halo tangan sih nih hani apa oi saya kelong sebab rumah saya betul pakai naik besok kerja ini macam apa balik balik gua kapan mau ya macam masa kan dong gua redeng Sini Web film kalau web sosial itu kan web film kalau Kharkao web sosial web senang ni web sekian kita coba hello 먼저 시간 와. 먼저 시간 오면 내가 타임으로 오죠. 버스 기스로. 립카드 막 하고. 하? 립카드. 맘스터? 저랑 그래야. 마타버커. 마타버커. 나이나 번떠네. ayo thằng thôi xin lỗi bạn rồi là anh sẽ ra được rồi là sẽ ra được
Ikut cucu lalu Raro deh, Raro. Beg saya kadang bos kelas. Bisa dicimpai kan ya? Aneh masuk ya. Bye bye, bye bye, bye bye, bye bye, bye bye Jaipur. थांफिननायनि हाबाफारि जाफिनबाय दिनै जोङो ओंखारफिनबाय प्रग्रामनिफ्राय जोबनानै थांफिननोसै ओरैबायदि आंहाला गारि गाखोनो खारबोनायाव गोबागोन बेनोसै जानो खारै खारै गाखोनानै गारि गाखो जोंनियावनो गोबाखाबाय सासेया अबस्था खाराबखा नाय मोखांखौ बेस्राफ्रा दाबसो हुगारफायसोदो मोसानानै Sabi tadi asal boleh rumah. Rumah nasi, malam mana? Gandu tulur asli. Gandu tulur asli. Gandu tulur. Gandu nana. Gandu tulur. Pani bijile. Rumah sih mungkin gandu nana. Biar sih pun namanya. Alale manu bije. Alale sih mau kena ganti deh mana? Dekum sarnya kual. Bisa. Alore nen be ganti tuh nggak abri kan? Gandu sana kan. Gandu tolong sih nih. Andi sih dapat bije perbai. Gandu tolong sih. Andi kita mana? Andi sih bije perbai nolong bije kan mana? Cina sih mana? Programma जोब्बाय दिनै लास्ट डेमोन ओरैबायदि इमारजेन्सि ओंखारबोखानांबाय जोङो प्रग्रामनिफ्राय माने टाइम गैया बासआ 10थायावनोमोन थांनायनि सम जाबाय ओरैबायदि टाइमा सर्ट जाखाबाय खारै ड्रेसफोरखौ जानला माला फैखादों नोंथांमोना नुखासिगोन भिडिअ'आ ओरैबायदि इमारजेन्सि जाखादोंना थांबाय थानोसै सैथो गोबायो नोंखौ गोबानायखौनो जाहोखागोन गोबानाय जाहोखागोन नोंखौ गोबाखागोन Bawa turun bos, bawa gas tuh masih ada dia. Itu cepet tahu. Ya gandu sama perung ya. Alah le ayo masih jajan mbak. Malai pera iPhone lada, OnePlus lada, semua tu je bukan iki. Hai sudah kamu apa ibu saya malah ni bilik nui kena mana naik nane. Megono ni kamera kena lanjut. Label ni. Kau punya kerana? Lontai dah ini. Turis ada safety kau kusi. Kali juga dan berarti malah dia usah mikiran kan? Untuk. Hai, ni kau apa berangan? Ini saya macam. Ya? से हाय बोलो हाय बोलो हाय कैसे हो आप लोग बोलो बोलो कैसे हो आप लोग ना बोलो तो एक बार बोलो एक बार बोलो क्यों सुम्मा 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 नै लोगोफोर दायो जोङो हावरा मोनफैबाय आरो नै हावरा स्टेशनाव दङ दायो नै फांखाफोरखौ दिनैसो नुफेरदों आं बेबायदि जा गिदिर गिदिरखा नै गोलाव गोलाव फार्स्ट टाइम नुफेरबाय आरोना बेयावसो
इनिफ्राय लोगोफोर बे हावरा स्टेशनखौनो इण्डियानि मादाव बयनिस्राय देरसिन होननानै मोनथिदों आङो मोनथिनायाव। नंगौना नङा नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय कमेन्टआवहा। ओरैबायदि गोदोर ओमफ्राय ओरैबायदि मानसि जमा जाजोबोना बेहायनो। आंथ' आन्दायलायबायमोन, आन्दायनानै मोखां सोमजोबना गिजोब्बायमोन आङो। ओमफ्राय लोगोफोरखौ कल खालामबाय आङो, ओमफ्राय लोगो मोनफिनलायबाय। ओरैबायदि मानसि भिरमोन आरो, दायो एसे खम जाबाय। बिराद गोदोर स्टेशना। नै नोंथांमोना नायनो हागोन माबायदि। नै दा जोङो हावरा ब्रिड्जआव बेरायनो फैबाय आरो। खुन्था गैयि दालां, गाहायाव खुन्था गैया आरो बे दालाङा। ओमफ्राय सोरबा मिथिखानायाथ' मिथिखानाय, बांसिनानो मिथियाबो जानो हागौ। नै नोंथांमोननो देखायबाय, जोंबो नायनो फैबाय, जोंबो नुफेराखैमोन, दिनैसो फार्स्ट टाइम नुबाय। दायो हावरा स्टेशननिफ्राय कलकाता स्टेशनावहा जों ट्रेन गाखोहैनोसै आरो। डाइरेक्ट गुवाहाटि मोनहैखासिगोन एबार। गुवाहाटि मोनहैनायाव गाखोखानोसै आरो एबारसो। माला मोनहैगोन जाबाय। नै लोगोफोर दा जोङो खुन्था गैयि दालांथिंनो फैबाय आरोना। गाहायाव खुन्था गैयि दालांथिं गाखोनो मोनबाय फार्स्ट टाइम। नै जा गोदोर दालाङा, ओरैबायदि मोजां स्राय स्रायनो। नायबानो जाबाय नोंथांमोनाबो नै हावरा ब्रिड्जखौ फार्स्ट टाइम। लेखा, फिलिम, मबाइल, टिभिफोरावसो नुबाय थायोमोन। दायो नै गाखोनो मोनबाय हावरा ब्रिड्जआवहा। नोंथांमोना सोर सोर फैफेरखो खोन्थाहरबानो जाबाय दे। नै दायो कलकातायावहा ट्रेन गाखोलायनोसै जोङो। डाइरेक्ट गुवाहाटि मोनहैखानाय गाखोनोसै आरोना एबारो लोगोफोर। वाव, रेलाव नालाय दैखौ जि मोजां नुखादो। दिपर बिल अनि नावकाया। जेखाइ मारुते। Debra marau buka deh situ. Ada naukaya oni? Naukan dulu. Ayo, halah sa oni. Maha. Zingo. Tipul birote. Jakai birote. Ayo naya barsin bati guna. Sambil nak hafal lele nana mabai mana bukan? Emang bisa no naukaya? Benar sih no. Biolema. नै लोगोफोर फैयै फैयै जों दा गुवाहाटि सफैबाय। ओमफ्राय दा आङो ब्लगखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै होनना सानबाय। दायो नै गुवाहाटिनिफ्राय जों आरो ट्रेन चेन्ज खालामलायनांसिगोन रौता थांनाय उदालगुरि। बिदिब्ला भिडिअखौ आङो बेयावनो दोनथ'नोसै। थेंक इउ लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। लाभ इउ।